बायदिखौ दौरिया गसिगोन नालाय सिन्दुरा फुरा लागायना थारायबारि गामि गावदारनि तुलसि मुलसि लोखि गार्जा दिनै गावबागाव फाथालिखौ गावबागाव होनाय बेनो जाहैबाय गासिबो बे फाथालिफोरखौ गासिबो होजोबनाय जाबाय फाथालि होनाय जाबाय गासिखौबो बेहायबो होबाय आफा कृष्ण गसाइनोबो होबाय ओरै आफा रुथिया गसाइ ओरै आइ बिमा नयनाय ओरैहाय जाहैबाय आइ सान्थि खुंग्रि आइ बिमा सिखिरि सिख्ला बार' गासैबो जाहैजोबबाय जाबाय आफा गणेश ठाकुर दुबा सावदो दे बेनाव सावजाबाय ओरैना सावबाय जों बे दाउसानिसो लाइन नालाय नैबेहा नैबे जाबाय न'मा न' मोनथाम बिसिना न'मा न' मोनथाम जोमोन बोराय जोमोन बुरि जोमोन बुरि दे जोमोन बुरि आफा बोराय राजा आफा बाग राजा आफा सान राजा आफा आइलें आग्रां खैला आफा खाजि आफा खुंगुर आरिसारि जोमोन सुग्रि सिखोना राजा आफा खालकुबि बेयो जाहैजोब्बाय दे जाजोब्बायना रेडि थारायबारिनि गार्जा गासैबो दंजोबो नै बिसोरो बे दन दोनना जायाखै ओरैसो लारि लारि बैसिम दोननांगौमोन थाखोनैबानो मेरला जायोमोन दा गन्डगल जागोन बिसोरो लांनायाव सालथेयाबो होनो रोङाखिसै थारायबारि गामिनि गार्जा फुजा होदोंलै लोखि लांफैदों खुलुमदों सनमान खालामजोबदों होननानै बै गणेशआव जोबहैगोन ओरै थांसै डाइरेक्ट ओमफ्राय ओरै थांसै बै गणेशआव दे नाम लिरखाजोब्बाय सिन्था गैला दहाय मा होना आङो आवरि साथिं खुलुमग्रो साथिं खुलुमगोना ओरै खुलुमफै